नैलै लोगोफोर बेरे फुंजानि जाना थांनो जालायबाय जादोंमोन है जाया मा आइटेम दोङो नै ला आइटेमा मालाय बुरजाथार दिनै पूरी नन्हे में जाबे बुट नन्हे में जाबे ऑमलेट नन्हे में जाबे बेदर जोगोनार बे मा मोनसेया बांसिन मा गोथाव मोनसे जादों जागोन जादों बेखौ जाया नों बेखौ दा नों जा बिसोरनि जाबा हामा मा मोनसे आइटेमा गोथाव जादों सबसे बेस्ट दाउदै नौ पूरी नौ बुट बुटखौ आं ओरैनो गाबोन ओरैनो जायो पुरि दैसो जानांगो है जाया थांबा उरना थागोन उरना थाफिनगोनसो आं पार्सेल फैगोन आंना दिनै नैलै लोगोफोर आं एसे मुरा वाव कितना मेहनत एसे मेहनत नांदों आंखौ बेखौ बानायनायाव नै बेनो दा ओमफ्राय दिनै आङो पार्सेलबो लांफैगोन आरोना दै होफैबायना फैयाखै दैबो गोलांबाय नै गोलांदो दा लोगोफोर बिसोर सानैया थांबाय सासे अफिसाव थांबाय जाखाङै लोंखाङै ओमफ्राय गुदलुआथ' फुङावनो थाङो 6टायाव ओमफ्राय बोराया 7टा माबायाव 9टायाव थाङो आरोना बोराया 9टा माने 9:30 थाङो ओमफ्राय गुदलुआ जोंहा 7टायावनो थाङो ओमफ्राय सानैखौ हेगारहरबा खामानियानो जेबो गैया जायो आरोना आंनिया ओमफ्राय दसे समाय दा ओरैनो थानोसै ओमफ्राय नै दासो 10टा बाजिदो फुंनि ओमफ्राय आंबो दुगैदो रेडि जाखांबाय जानानै दायो संनोसै आरो माने दानो संद'आ 12टासोआव सङो आरोना जा गुदलुआ 12टा 12:30 बिदि मोनफायो ओमफ्राय 12टानिफ्राय आङो संनाय स्टार्ट खालामो आरो आगोलाव बासाव होदोंमोन आरोना बासाव होनाय समाव एसे बाय गोजानाव लायनो थांनांगौमोन दा माने नै जोंनि बिल्डिंनि सिङावनो फैयो आरो ना माने भेनाव होबाय आरो माने जोंनि पार्सनेल लोगो 10 जनसो बिदि फेमिलि लोगो नांनानै होबाय आरो दा थ' मोजाङानो जाबाय आरो दा गुदलु फैसिगोन गुदलु नेगासिनो आङो हाय गाबबाय सोर दोङो नै ओंखाम संनानै रेडि खालामहामना दोनबाय आरोना ओमफ्राय बोरायाबो मोनफैबाय दायो ओंखाम उखैथ'वाखैनो जाथ'वा खिन्थु जोंनि सायाव बिल्डिङाव बिराद थाइजौ मोनां जाना दङ आरोना माने मोनसिगोन आरो हानना दोनबा ओमफ्राय बेखौनो हानायनि आरोना जोङो बोराय बुरै सानैदो थाइजौ हानायनि बेयाव खान्थालाबो एकदम माने गोलें मोननानै दङ आरोना इनि बेफोरो बिराद मोननानै गोलें जाजोबना दोङो बै थाइजौआथ' गोलैखासिगोन एकदम गोलैजोबखायो आरोना बेफोर ज' मोननानै नै रानख्र'जोबलांबाय गथाय बंफाङावनो ओमफ्राय खान्थालबो हायोना हाया खान्थाला एसे गोजौआव दङ आरोना सानिफ्रायबो मोनस' हाया एसेबां खिन्थु नायनो हाया खान्थालखौ हायाब्लाबो थाइजौखौ हानगोन आरो मोजांनो नै जागोन फैनानै टिभि नायखाबाय मा नायबाय थायो बियो ओमफ्राय नै सानैया मा खालामबाय थादों मोनद' थाइसे हानो नागिरनो हानाय बामदोंमोनलै रायजोफोरनो मोनखाबा राम जाखाबायलै मोजांनो जाबाय वाव अच्छे से खींचो यार धीरे से एकदम गिरना नहीं चाहिए गोलैनाङा दे मोजाङैनो मोजां जलायबाय वाव आगे फोरो वाय गede Secretly. Oh my god. Ada tunggu ya, tunggu. Rata fैगासिनो थाइसेबाव नायनि वाव आइनो सानग्लास गानलायदो मालाय आंहासो सान्दुं गोसा खालामथारजोबबाय ये मालाय सानग्लास गानलायना फैदो देखो सनग्लास का नाम अब आया ना मजा हीरो क्या बोलते थे उसको खींचो देखा इमान इजी गलिसिगोन
फिसा बे फिसा देरनो रोङाखै आरो दंबाय ना देरनो रोंलायफोर स्मॉल मीडियम एक्सेल लोगोफोर थाइजौआ थाइसेया सबसे गोदोर नै बाराया हाबाय नोंहा मोजां ना खनगेन मोजां ना जागोन नांला दै सिगांसो दां थाइखौ दा मोनहोगोन लोगोफोर मोनहोनानै लोगोफोर थाइजौखौथ' हाननानै लाना फैबाय ओमफ्राय थाइजौखौ दा नै खाथिनिफोरा नुबाथाय एसे एसेबां थाइजौ हानना लाना फैदो बिदि जायो आरोना माने बिल्डिंआव आरो गोबां मानसिफोर दङ नालाय बिसोर माने गोथां गोथाङावनो हानना लांजोबखाबाय आरोना गासैबो इसोरनिफोरा आसार बानायसोयो नालाय एकदम गोथां गोथाङावनो हानजोबखादो आरोना एसे गोरलै गोरलैयावनो माने बे आसार बानायनाय टाइममोन बिदियावनो हानना लांजोबदो आरोना इसोरो खिन्थु बेखिनिखौ माने हाननो हायाखैमोन आरो इसोरना दोनबाय आरोमोन बिदिनो ओमफ्राय जोंहाथ' दिनै एसे बथल सथल खालायनानै बिदि हानना लाना फैबायना दा भिडिअ नायो आरोना जानि भिडिअखौ सिंनि हिन्जावफोराबो नायो आरो माने खाथि खालानि हिन्जावफोराबो नायो हिन्दीफोराबो नायब्लाबो माने गम मोनसिगोन आरो एसे थाइजौ हानदो होननानै आंखौ दा थांबा नुबानो बुंसिगोन थाइजौ हानदो होननानै दा लोगोफोर नै बिसनाखौ दिहुनलायबाय आरो बिनिफ्राय नै बिसना दिहुननाय लोगो लोगोनो माने आवाजानो गुम गुमायखायो आरोना रुमा ओमफ्राय नै चेयारखौ टेबोलखौ बहायनो हायाखैमोन आरोना एसे अमिल जादोंमोन जागाया ओंखायनो बिथिं दोनबाय लोगोफोर नै रेडि जाबाय रुमा आंहा जेरिया बेनि नामा जाबाय जेरि ससमा गानलायदो टुपि गानलायदो मालाय नै जा गुड्डुआ फरायनाय जादों कत हलद टम टम बालाद नै मा सानजौफुंनि एटामाव माया ब्रास खालामो बुंसां दा दैयानो जोब्बाय थायो लोगोफोर दैयानो जोब्बाय थायो मानो होनबा न'नि इउज खालाम नांगौ कि उलार नै गाबां मिनिया हायाबाबो नै अख्रा नायाबानो माथो खालामनो होथारगासिनो नै भगवान आथारलायलाय मा जागासिनो नै गाबनो जगारसो बे नैलै मेगननि एक्सारसाइजआ मेगन मोदैया नैया हे भगवान नंग्रा नङालै मोथाना दोलै हे भगवान आं हाथारै नङालै मेगन मोदै ओंखारजोब्बाय नै हे खै मिनिट जागोबा हे भगवान अब देखो मेगोना आंनिया बस साबुन घुस के भाई आलू डबल खत्म हो गया पानी निकाल लो इसे निकाल लिया नहीं निकाला नहीं बेसां हरदो खुथलिनि ओइनो हरदो नै